लोगोफोर जों जिउआव जेखि खामानि मावा मानो जुदि बे खामानियाव जोङो साक्सेस मोना एबा मावनानै जाफुंहोनो हायाखै अब्ला बेबायदि खामानि मावनायखौ जोङो दोनो एबा मावनायखौ नागारो। जुदि जोंनि खामानि मावनायाव जाफुङा एबा साक्सेस जाया अब्ला जोंनि गोसोआव मोनसे निराशा सोमजियो, जोंनि गोसोआ लोरबां जायो। जों साक्सेस जायै खामानिखौ माब्लाबाबो मावफिननो नाजाया। खामानिखौ मावब्ला हायो, सम नांनोबो हागौ, साक्सेसखौ जों मोनगोन, नाथाय थेवबो जोङो बायदिसिना साननायनि बेन्दोंजों खाथेनानै दोनजानानै लोरबां जानानै थायो। मोनसे सल'नि गेजेरजों आं बे बाथ्राखौ फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। सानसेखालि सासे मानसिया सार्कास थिलियाव सार्कास नायनो थांदों। जेब्ला बे मैदेरखौ खानानै दोननाय जायगाजों थाङो अब्ला बियो मोनसे ओरैबायदि नुथाय नुबायदि, मोनसे ओरैबायदि दृश्य नुबायदि जायखौ नुनानै बियो सोमोनांनायसै, आसरित साननायसै। बिनि सिगां बे मानसिया बेबायदि नुथाय नुफेराखैमोन। बे सानदोंमोन दि गिदिर गिदिर मैदेरखौ गिदिर गिदिर फानजारावसो जोबनानै दोनो एबा गिदिर गिदिर लहानि जेनजोंसो खानानै दोनो होननानै। जेब्ला बे सार्कास थिलियाव फैयो अब्ला बेनि साननाय बायदि गासैबो उल्थामोन। दानिया बे सार्कास नायनो फैनाय मानसिया मैदेरखौ जोथोन लाग्रा मानसिफोरनाव सोंनायसै, अमुक, नोंथांमोना दि बेसेबा गिदिर गिदिर मैदेरखौ सामान्य फिसा दिरुंजोंनो खानानै दोनदों आरो बेबो सिगांनि आथिङावसो। बेसेबा गिदिर गिदिर मैदेरफ्रा बे सामान्य फिसा दिरुंखौ ओरैनो बस'नो हागोन, नाथाय आं नुनानै आसरित मोनोदि बे मैदेरफ्रा दिरुंखौ मानो बस'आखै। अब्ला मैदेरखौ जोथोन लाग्रा मानसिफ्रा मा बुङो मिथिगौना? जेब्ला बे मैदेरा उन्दैमोन, फिसामोन, अब्ला बै समाव जोङो बेजों समान दिरुंजोंनो मैदेरखौ खानानै दोनोमोन। उन्दै समाव नाजादोंमोन मैदेरा दिरुंखौ बस'नो, नाथाय नाजासेयावबो दिरुंखौ बस'नो हायाखैमोन। फिसा मैदेरनाव एसेबां बोलो गैयामोन दि बे दिरुंखौ बस'नो थाखाय, आरो फिसा मैदेरा सानबायदि दिरुंआ जोबोद गोरा आरो बे दिरुंखौ बस'नो थाखाय आंनाव थोजासे बोलो गैया। बे उन्दै समनि साननायानो मैदेरनाव दाबो दङ आरो बे दिनैबो बिदिनो सानोदि दिरुंखौ बस'नो थाखाय बेनाव थोजासे बोलो गैया होननानै, आरो बे दिरुंखौ बस'नोबो नाजाया। सार्कासनि मैदेरखौ जोथोन लाग्रा मानसिनि बेबायदि खोथाखौ खोनानानै सार्कास नायनो फैनाय मानसिया आसरित साननायसै। लोगोफोर, थिग बिब्दिनो मैदेर बायदि जोंबो साननायनि बेन्दोंजों खाबथानानै दोनजायो। जाय खामानिखौ जोङो मावोब्ला मावफुंनो हायो, नाथाय साक्सेसनि खामानियाव फेल जानायखौसो जोङो जोंनि मेलेमाव बासा बानायनानै दोनो आरो जों बिब्दिनो गोसोआव फोथायनाय लाबोयोदि बे खामानिखौ जोङो मावनानै साक्सेस खालामनो हाया एबा मावनानै मावफुंनो हाया होननानै, आरो बिब्दि खामानिखौ जों माब्लाबाबो मावफिननोबो नाजाया। अब्ला जों बिब्दि हायै साननायखौ, नेगेटिभ साननायखौ दानो दिनैनिफ्रायनो नागारनांगोन। आरो जाय खामानिखौ मावनानै नोङो साक्सेस मोनाखै एबा खामानिखौ मावनानै नों जाफुंहोनो हायाखै अब्ला नों साननांगोन दि आं मानो हायाखै, मा गोरोन्थि जालांखो, मायाव मा खमि थालांदों। बेबायदिनो मोजां गाज्रि नायबिजिरनानै जोङो खामानि मावनांगोन आरो बिब्दिनो लाइफआव साक्सेसनि फारसे खामानियाव जों आगान होलांनांगोन। मानोना नाजानायासो नोंनि जिउआव साक्सेसनि आगानखौबो दावगाहोयो।